खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैदों लोगोफोर, अन्नानै नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां। गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, नोंथांमोना बा जाय बिथांमोना बा जाय महिला आइजोफ्रा अरुण'दयनि जि रां 3.0नि 10,000 रांखौ मोननो हायाखैमोन दै लोगोफोर। बे 10,000 रांखौ नोंथांमोना बा जाय महिला आइजोफ्रा मोननो हायाखैमोन बिथांमोननि थाखाय गोदानै एप्लाइ जाफिनगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायनानै होदों दै लोगोफोर। नाथाय बियो बेसेबां सैथो आरो बे एप्लाइ जागोना माब्ला जागोन? दाथ' MCC नांना दं नालाय लोगोफोर, दाथ' इलेक्सननि MCC नांनानै दङ, दा गोदान एप्लाइ जाथ'नाय नङा। बेयो बा जाय आसामाव सरकार फैगोन बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जुदि मामानि सरकार फैयोब्लासो नोंथांमोना बे 10,000 गोदानै एप्लाइ जाफिनगोन होननानै चिफ मिनिस्टार आगुनि चिफ मिनिस्टार एक्स जाबाय नालाय बिथाङा, बे चिफ मिनिस्टार बिथाङा फोरमायनानै होदों गावनि सरकारा फैफिनोब्ला आरो 10,000 जन महिलाफोरनो बे अरुण'दयनि जि गोदान एप्लाइ बेखौ माने होफिनगोन आरो लोगोफोर होननानै मोनसे इलेक्सन केम्पिंनि गेजेरजों बिथाङा बेखौ फोसावनानै होदों दै लोगोफोर। नाथाय बिथाङा जुदि जेनोब्ला बे गोदानै अरुण'दयआ माने एप्लाइ जाफिननाय नङा दै लोगोफोर। जुदि जेनाब्लासो बिथाङा बे 10,000 जन माने 10,000 महिलाफोरनो बे अरुण'दयनि गोदानै फर्म होफिनगोन जाहैबाय आरो लोगोफोर दै, जाय बिथांमोना मोनाखै अर्थात थालांदोंमोन आरो लोगोफोर। बेनि गेजेराव बिथाङा जुदि एबार बा नैबेवहाय BJP सरकारा देरहानानै फैयोब्ला बिथाङा एबार अरुण'दयखौ 25,000 करि मानि बिथाङा होगोन आरो दै लोगोफोर। 25,000 करि होगोन होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायखाबाय। 25,000 अरुण'दयनि जि रां, बे रांखौ जुदि बे बाराव BJP सरकारा आसामाव जुदि सरकार दाफिननो हायोब्ला 25,000 मानि होनाय जागोन होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों आरो इलेक्सन केम्पिंनि गेजेरजों बिथाङा फोरमायनानै होदों आरो लोगोफोर। दा आरो बेल' नङा लोगोफोर, आरो बेनि गेजेराव बिथाङा फोरमायनानै होबावदों जुदि BJP सरकारा बे बाराव जुदि सरकाराव फैनो हायोब्ला, आसामाव जुदि सरकाराव फैनो हायोब्ला बिथाङा बा मामाया जाय न'खराव दुखिया न'खर आरो जाय न'खराव न' मोनाखै दै लोगोफोर, बिथांमोननो बे बाराव 15 लाख बे दुखिया न'खरफोरनो जाय न'खराव न' गैया, न' मोनाखै सरकारि न', बिथांमोननो माने 15 लाख बेनिफिसारिफोरनो माने न'खौ होनो थांगासिनो दं होननानै बिथाङा फोरमायदों दै लोगोफोर। बे बाराव एबार 15 लाख जन न'खरनो माने बिथाङा बे PMAYGनि न'खौ होगोन होननानै बिथाङा फोरमायनानै होदों दै लोगोफोर। नाथाय बे इलेक्सन जोबखांनायनि उनावसो आरो सरकाराव फैयोब्लासो दै लोगोफोर, नोंथांमोना बेखौ दा मोनगोन बेखौ नङा। बेयो लोगोफोर, बेयो इलेक्सन जोबखांनायनि उनावसो जुदि मामाया गाव बा आसामाव BJP सरकार थाफिनबावोब्लासो बेखिनि माने आसनिखौ होनाय जागोन होननानै दा इलेक्सन केम्पिंनि गेजेरजों बिथाङा फोरमायनानै होदों दै लोगोफोर। नाथाय बिथाङा किसुमान खामानिखौ बुंनायल' नङा, किसुमान खामानिखौ बिथाङा मावदोंबो नंगौ। नाथाय दा इलेक्सन समावल' बिथाङा गोदै राव बुंनानै पाब्लिकफोरखौ थगायनो नागिरदों नामा, बेबो मोनसे सोंलु फैदों आरोना लोगोफोर। सिगांफोराव जेरै बुंदों एरै खामानिबो मावदों नंगौ, नाथाय माखासे खामानिया मोजांबो जादों आरो माखासे खामानिया गाज्रिबो जादों। दा जों अरुण'दयनि बेलायावनो साननो थाङोब्ला माखासे सुबुंफोरा अरुण'दयखौ मोनदों आरो माखासे सुबुंफ्रा बा जाय दुखिया न'खर बिथांमोनासो अरुण'दयखौ मोननो हायाखै दै। दाख्लैनि जि 10,000 बेखौ नायोब्ला दा बिथाङा गोदानै फर्म होफिननायनि बाथ्रा बुंदों, माने इलेक्सनाव देरहाखांनायनि उनावसो लोगोफोर दै, दा नंथ'आ आरोना लोगोफोर। दा बे PMAYGनि न'नि आपडेटआबो बेनो लोगोफोर, माने बिथाङा सरकाराव फैयोब्लासो बे 15 लाख माने बेनिफिसारि माने न'खरनो आरोना बिथाङा 15 लाख न'खरनो बिथाङा बे न' गैयिफोरनो न'खौ होगोन होननानै गाव सरकाराव फैयोबा बेखिनिखौ बिथाङा इलेक्सन केम्पिंनि गेजेरजों फोरमायनानै होदों आरो लोगोफोर दै। दा गाव सरकाराव फैनो हायोब्लासो बे खामानिया जागोन। जुदि गाव सरकाराव फैनो हायाब्ला बेफोर खामानिया मोनसेबो जानाय नङा लोगोफोर। मानो होनबा गोदान सरकार फैयोब्ला गोदान नेम निथि जायो आरो गोदान स्किम जायो दे लोगोफोर। नाथाय गाव जुदि सरकाराव फैफिनोब्लासो बे खामानिखौ मावगोन होननानै बिथाङा फोरमायदों दे लोगोफोर। दा नोंथांमोना गोनो गोथो साननो नाङा, अरुण'दयनि जेबो गोदान फर्म लानाय हाबाफारि गैथ'वा लोगोफोर, आरो दा अरुण'दयनि गोदान जेबो एप्लाइ जाथ'वा, मानि आसामाव MCC नांनानै दं दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। जुदि सोरबाफोर
अरुण'दयनि मुङै जुदि फर्म लादोंब्ला बा अरुण'दयनि मुङै नोंथांमोनखौ इलेक्सननि थाखाय थगायनो नागिरदोंबा नोंथांमोना साबधान जा, माने थगायजानो नाङा। दा इलेक्सन समाव माब्लाबाबो बेबायदि MCC नांनाय टाइमाव नोंथांमोननो अरुण'दयनि जेबो फैसा सोनाय हाबाफारि जाथ'ला आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसैमोन लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ'आव बेबायदिनो लोगो मोनगोन आरो नोंथांमोनखौ लोगो मोनलांबाय थागोन, आं बेखौ आसा खालामबाय। थेंक इउ, गोजोन्थों, बाय बाय।